ओंखाम जानो सुख गैया दै लोंनो गोजोना जानानै सानब्रै जाबाय आं ओंखाम जा दै लोङा गोजोनाखै आरो दासिम। हेल' लोगोफोर बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दङ खयला मैला बाजार। जोंनि न' साखाथियावनो जायो बे बाजारा। नोंथांमोनाबो निस्सय बे बाजारखौहाय जाफैबायबो जानांगौ गोजानफोरनिया आरो। ओमफ्राय दायो मोनसे दुखुनांथाव खौरां, जायबा मगन खाना मेन्डलिं दामनानै मोनफ्रोमबो बाजारफ्राव गिदिङो नोंथांमोनाबो नुसनखाबायबो जानांगौ। बिनि नामानो जादों जाहैबाय काथिनाथ नार्जारि। दा बेना बेबायदिनो गथै गासिबो डकुमेन्टसफ्रा गोमानानै दङ आरोखि। ओमफ्राय आंखौ भिडिअ बानायनो थिननायलाय दा बे हिसाबैनो आङो भिडिअखौ बानायनो गोनां जानोसै। दा बियो बुंगोन बबे जायगायाव गोमादोंमोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो। ओमफ्राय मोनोब्ला आङो कन्टेक्ट नाम्बार होना होदों। दा बे कन्टेक्टआव कल खालामनानैहाय खोन्थाहरनो हागोन आरोखि, ओमफ्राय जासिहरनो हागोन। दा बिथाङा लायगोन आरोखि। बहुद दुखुनांथावनि बाथ्रा, दानि आजिखालिथ' डकुमेन्टस नङाब्ला जेबो खामानिखौनो मावनो हाला नङा होमबा लोगोफोर। दा बिनिखायनो सोरबाफोर मोनस'नोब्ला हरबानो जाबाय आरोखि। दे आदा, नों बुंनो हागोन नोंनि डकुमेन्टसा माला गोमाया एबा बबे जायगायाव गोमादोंमोन? गेन्द्राबिल बारबोनानै ससे लामायावनो आरो, हाग्रा गोनाङाव। दाख्लै बिश्वकर्मा फुजानि सिगां साननै सिगां शुक्रबाराव गोमादों। बबे गेन्द्राबिल? क'क्राझार नाराबारि बारनानै ओइ औवाबारि थांग्रा दिप्लाय थांग्रा लामा। आच्छा, गेन्द्राबिल। ओमफ्राय माब्रै गोमाखो जेनेबा? आं मेथाइ खननानै क'क्राझाराव हर थानो होननानै फैफिनदोंमोन आरो। आच्छा। ओमफ्राय क'क्राझाराव फैनो लागायावनो नै दाना खिनो ओंखारलायबाय लामा ससेयावनो। ओमफ्राय खिनो ओंखारनानै बेगखौ हाखु दाखु गारियाव सिटआव दोनथ'लांदों आं। ओमफ्राय दोनथ'लांनायाव बै सासे हारसाया फैनानै, दस्रा मानसि फैनानै बे ड्राइभारजों लोगो लादों आरो। लोगो लानानै मा रायलायखो ओमफ्राय आं एसे खोनादों। दा बिसोरो खोमाना होनाया बेनो आरो। दा आङो लुगैयो, बर'फ्रानो थिखो हरदोंमोन हारसानि गारियावसो। दा बर'फ्रा सोंलु सोंला खालामनानै एक्सन लानानै मोनफिनोबा आंनो आखायाव हरफिनगोन, आं बेखौसो खावलायो। थारमाने नोंखौ जाय मानसिया बे फिरफिलि गारियावहाय थिखां हरदोंमोन, मथा मथि बे गारिनि ड्राइभारजों ओमफ्राय सोरबा सासेजों रायलायलायनाया मा रायलायामोन बिसोरो? खाना मानसिनि बर' जाथिनि माबा आधार कार्डखौ पेन कार्डखौ खोमाना होदों। खोमाना होनांगौ, गारना होनांगौ, फैसाखौ लानानै ब्लड थांनांगौ, मानसिखौल' मोजाङै मोजां दोनहैनांगौ होननानै बिदि रायलायखादों। ओमफ्राय जेनेबा नोंना आधार कार्ड, पेन कार्ड, ओमफ्राय मा गोमादों होनदों? बेडसिन कार्ड। बेडसिन कार्ड। ओमफ्राय आधार कार्ड, पेन कार्डआव मा नाम लिरनाय दं? काथिनाथ नार्जारि लिरनाय दं। काथिनाथ नार्जारि ने? ओमफ्राय दा जेनेबा नोंने फैसा बेसेबांसो गोमानाय जादों जेनेबा? 600। ओमफ्राय मा गोमादों बेजों लोगोसे? माइक्र'फन ओमफ्राय बेग सुददायैनो थांदों। आच्छा। ओमफ्राय दा नोङो रायजो राजानिसिम मा खावलायहरनो? रायजो राजाफोरनिसिम आं खावलायनाया जाबाय, जाहाथे मोनोबा हरफिनथों, आं बेखौसो लुगैदों। बिदिब्ला आं बे कन्टेक्ट नाम्बारखौ होना होनोसै। दा जेनेबा नोंनिया बहुद प्रब्लेम जाबाय डकुमेन्टसफोरनि थाखाय, नङा होमबा? जेब्ला डकुमेन्टस गोमायो, आच्छा, गोमानायनिफ्राय ओंखाम जानो सुख गैया दै लोंनो गोजोना जानानै सानब्रै जाबाय आं ओंखाम जा दै लोङा गोजोनाखै आरो दासिम। दानि जुगाव डकुमेन्टस नङाबानो जेबो मावनो हाला नालाय रायजोफोर। आंना डकुमेन्टस गोमानायनिफ्राय ओंखाम जायाखै, दै लोङाखै, गोजोना जाबाय थादों आरो बेनो।